गैया गाइसनि सम्पति गला लंपेन्ट बायला फैदोंमोन गैया डक्टरनावबो फैबाय डक्टरबो गैया दा जों शपिंल' दं नै सिटियावसोलै जोंनि बङाइगाव सिटियावसो जानला मोनला शपिं खालामा जों हिसाब गैया बङाइगावसो गाइस लकेलाव फानाया माखौ लानो आदा फिसा गैया नै गाइस लाखिलाजोबनो हागोन सुपारद्राय nama जाखो 36 नि आरा लाखिलाजोबबाय नै गरम बोथोरनि हाफपेन्ट हास'नोसै बेखौ हास'आबा माथो हास'सिजोबसै बेखौ बेलेग कालार नाय दादा बेलेग कालारटा बेनोथ' सब देखि लासिजोबदो गांसे लादोलै आदा फैसाबो गोलै नै गाइस फैसाबो गैया बायनोबो हाया मा जानांगौ बिदिजोंलाय गरमबो थानो हाया थैसिगोनलै सयथि दिनै बा फुलि जाजोबो थैबायलै लंपेन्टफ्रा बेफोरसो itu bade re itu kam nai re Rusita kam nai re Rusita nai na cuma nai na itu damkar আমি তোর জন্য একটা দাম রাখবো 15 সময় 19 সময় কত 550 টাকা নিবি বা ফোটা কম 550 नो गाइस गैया 300 नि मालानो नङा 350 बङाइगाव सिटियावनो जाबाय बङाइगाव सिटियावनो पसंद হইছে দাদা কোনে পছন্দ হইলে নিয়ে যা ayo fuma gaलायग्रा जाबाय लाजाया उन्दैगोरलै मालाय गासिनो ब्रेन्डनि बङाइगाव सिटिनि गाननो हायालै जों मालायनि बायदि 4000 5000 100 निल' जोंना माला 100 निल' गैया नै मोजां मोनदों एकदम थाइसे देन बाबु बथाम नाय गय फाग्ला नैबे नायलाय बलजोनसैलाय बलजोना सिलायनो होमबा जोखावथारसैलै जोखावनाय जोंनि ओइटा 7 पकेट ओइटा 7 पकेट रे गाइस 7 पकेट फाटला नाखि फाटला पूरा फाटलाथार नै किसको पसंद है भाई भाई लोग याली गाइस बेयावनो नायसाबनानै थांसै गांसे लाला लांसै गांथाम मोनायाव गाननानै उन्दुलाबायग्रा नुरोखोम बायलांसै लादोब्रा मा लाङा जेबो गैया नै गाइस पसंद हुआ नहीं रे अच्छा बोथाम लगे बोथाम এটা চেন্নাই জুন আসছে
आं माबाफोर सोरबाफोर फोनांना लाङो ना नङा होमबा ओइ दादा এটা দুইটা মিলাইলে দামটা কত দুইটা মিলাইলে এটা পছন্দ হইছে এটা পছন্দ হইছে দুইটা মোনनै নাंगौ নে মোনनै দুইটা মিলাই কত যা দুইটা দিয়া তুই দিবি 1100 টাকা 1100 তুই কত দিবি কত কমাবো না তোমরা সামনে আইছে তুই কত দিবি मोनसेयावनो बेसेबां होनदों साढ़े 500 नि माल गैया गाइस 200 300 नि मोनो बेसेबां लानो यालै नै गाइस गिदिर साबसे आं खामानि गैया गांसे लालाबायनो थांसै ओरैनो सिम्पल जास्ट फैसाबनायनि नामाव भिडिअ खालामलायबाय मोनसे गैया नै दोनलाबायनोसै जेबो गैया दोनसै गाइस नै जेबो गैया ना मिलाइले चेन्ज करिब